खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि निउस दङ दिनै बर' थुनलाइ आफादनि 70थि गायसनथाइ सानखौ बर' थुनलाइ आफाद एबसु गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभा आरो दिल्ली बड' एसोसिएशन जथायै गोदान दिल्लीनि राजकटआव थानाय गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभानि मावख'आव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों फालियो। हाबाफारि बादियै बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो। बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरेन बर'आ आरो मुंख्लंफोरनो बिबारखौ बावजिनो एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बर' फरायसं मिरुखौ बेखेवनानै होयो। बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ बिसम्बिखौ बेखेवनानै होयो। आसामनि केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्मआ माननि आलासि महरै बाहागो लायो। फारियै राज्य सभानि एमपि रोनगोरा नार्जारि, बिटिआरनि लेङाइ गाहाय गबिन्द चन्द्र बसुमतारि, बिकेडब्लिउएसिनि लेङाइ गाहाय रमिय पि नार्जारि आरो गोबां दैदेनगिरिफोरा बर'नि फिसाया फेशन श' दिन्थिनायाव फाइनाल राउन्डसिम सौहैनो हाबाय। दासान्दि सोलिबाय थानाय मिस कुइन इउनिभार्सनि बादायलायनायाव बर'नि फिसा स्वीटी गयारिया फाइनालसिम सौहैनो हाबाय। गावखौ देरहासार खालामनो थाखाय रायजो राजानिफ्राय भट आरो हेफाजाब होनो खावलायदों स्वीटी गयारिया। मख'नो गोनांदि बर'नि फिसाफोरा गेलेनाय बिथिङावल' नङा मोनफ्रोमबो बिथिङाव आवगाय एबा दावखोलांगासिनो। दिनै बर' थुनलाइ आफादनि 70थि जोनोम सानाव बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर मेन्देला ब्रह्मआ बर'नि दैदेनगिरिफोरखौ मा खावलायदों? जों मोजां बाथ्रा बुङो, नाथाय गावनि फिसाखौ इंलिश मिडियामाव होनो गोनां जायो। बिनि सायाव रायजोनि जानानै रायनो ना दैदेनगिरिनि जानानै रायनो? बिनि थाखायनो बे बाथ्रानिफ्राय आं गोजानाव थागोन। अब्लाबो आं खावलायगोन गावबा गावनि फिसाफोरखौ जेन साफ्रोमबो दैदेनगिरिफोरानो बर' बिजोङाव होथों बेखौ आं खावलायो होनना मेन्देला ब्रह्मआ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथियो। सनितपुर जिल्लायाव सासे उन्दै हिन्जावसाखौ बुथारनाय जाथायनि दायनिगिरिखौ पुलिसआ हमबाय। सनितपुर जिल्ला ढेकियाजुलि बुखुमारि गामियाव सासे उन्दै हिन्जावसा 9 थाखोनि फरायसुलिखौ जिनाहारि खालामना बुथारनाय जाथायनि गुबै दायनिगिरिया पुलिसनि आखायाव गावखौ गथायबाय। दायनिगिरिखौ न' खाथिनिनो 44 बोसोर बैसोनि हजरत आली होननानै सिनायथिनाय जादों। दायनिगिरि हजरत आलीया फोरमायनाय बादिब्ला गाव उन्दै हिन्जावसा गथ'खौ गाज्रि खामानि मावनो नाजानायाव हिन्जावसा गथ'आ हुस्रिखावो। उनाव दायनिगिरिया गिनानै गोदोना सेरथिना हिन्जावसाखौ बुथारो होनना फोरमायथियो। मख'नो गोनांदि हिन्जावसा गथ'नि बिफा समसल हकआ मस्जिदाव नामाज खालामनो थांना न'आव फैफिननायाव फिसाजोनि जिउ गैयै गोथै देहाखौ नुफैयो। जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मावग्रा आफादगिरि बिथाङा बे मुंख्लंफोरनो बिबार बावजेननायनि सिगांनो बिथांनि फंनैसो गावनि बिबुंथिखौ लाखिनो थाखाय आं खावलायबाय। मानो होनब्ला बिनि उनाव बे बिबार बावनाय हाबाफारिया बयनिबो थाखाय सोलिबाय थागोन। दा बेनिखायनो बिथाङा बिबार बावजेननायनि सिगांनो बिथांखौ बिबुंथि लाखिनो थाखाय आं खावलायबाय।